गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि काजलखौ कभिड-19 पजिटिभ मोनदों। 30 जानुवारि थामहिनबा मैया रबिबारखालि बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि काजल थामहिनबा अजय देवगाननि बिसिखौ कभिड-19 पजिटिभ मोनदों होनना मोनथिनो मोननाय जादों। बिथाङा गावनि इन्स्टाग्रामाव गावनि फिसाजो निशा देवगाननि फट'जों लोगोसे गावनि कभिड-19 पजिटिभ मोननाय निउजखौ शेयार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दं जोंहा आसाम नागालेण्डनि सिमायाव थानाय लाहौरिजानाव मोनसे दुंहाव थासारि जादों। मैया रबिबारखालि आसाम नागालेण्डनि सिमायाव थानाय लाहौरिजानाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। बे दुंहाव थासारि सोमजिनायनि गुबै जाहोनानो जादों आसाम नागालेण्डनि सिमायाव थानाय लाहौरिजानाव एभिक्शन जादों। बे एभिक्शन जानायनि बेरेखायै जाय हेंथा होदोंमोन बिसोरखौ पुलिसफोरा लाठिचार्ज खालामनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोनदों। बे एभिक्शन खालामनायाव माखासे जायगानि सुबुं बा ओनसोलनि सुबुं सानैसोआबो पुलिसफोरजों सोमोन्दो दं होनना मोनथिनो मोननाय जादों। बेबायदि दुंहाव थासारि सोमजिनायनि उनाव बे जायगायाव सेक्सन 144 फोसावनानै होयो होनना खौरां बिजोङाव मोनथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दं जोंहा बाक्सानि बरमायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों आरोबाव सानै बर' लाइमोन हिन्जावसानि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि बरमा 31 नं राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय सोमजिदों। AS14L9329 नम्बरनि गंसे बाइकजों 31 नं राजा लामाखौ बारस'नो नागिरनाय समावनो फैबाय थानाय गंसे एल्ट' गारिया सौदाव फैयो। उनावहाय एल्ट' गारिनि उन फैबाय थानाय WB23C6235 नम्बरनि गंसे ट्राक गारिया सासे हिन्जावसाखौ होख्रेमलाङो। बे जाथायाव जायगायावनो सासे हिन्जावसाया जिउ गोमायो। जिउ गोमानाय हिन्जावसाखौ आदालबारिनि सुस्मिता बसुमतारी होनना मोनथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो गोब्राब जखम जानाय सनिया नार्जारिखौ भालुकदंआ बामुनदबानि होननानै मोनथिनो मोन्दों। गोब्राब जखम जानाय सनिया नार्जारिखौ गुवाहाटी सारियाली गेट सयखिया देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंमोनबाबो उनावहाय डाक्टरा जिउ गैला होननानै फोसावबाय। दुखुनांथावदि बाक्सा जिल्लानि 31 नं राजा लामायाव गोब्राब एक्सिडेन्ट जानायाव सानै बर' लाइमोन हिन्जावसा सुस्मिता बसुमतारी आरो सनिया नार्जारिया गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। ब्रैथि खौराङाव दं जोंहा दुलाराय आसाम बर' बिजों टेट उथ्रिसारनाय हान्जाया फुद्रिसारदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुगाव बर' बिजोंजों टेट आनजादखौ उथ्रिसारनाय माखासे फरायसा हान्जाफोरा मैया रायजो सरकार आरो बिटिआर सरकारनि हेंथायै खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला टेट आनजाद उथ्रिसारनायफोरनि थाखाय आसाम सोरखारा लांदां जानाय गासै 9354 बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ होनो लाहार फाहार खालामनाय जादोंमोन। अब्लाबो नाथाय बर' बिजोंनि थाखाय एलपिआव सा 90 आरो इउपिआव सा 16 मासिखौल' फोसावदों। नाथाय आसामाव 1000निबो बांसिन फरायसालि थानानैबो मानो मोन 90निल' मासि थाखो होनना आसाम सोरखारनिसिम गोख्रों खुद्रिसारना सोंथि खालामनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों।
बिथांमोना रायजो सरकार, बिटिआर सरकार, बर'नि माहारियारि आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद आरो आबसुखौ थोजासे बर' बिजोंनि थाखाय मासि दिहुनना होनांगौ होनना खावलायहरदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि जोबथा खौराङाव जोंहा मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय जादों। गंसे न'खराव अर खामनाय जाथायजों न'जों लोगोसे गासैबो बिजाब, फोरमान बिलाइ, आइजें आइला, सि जोमफोरा खामनानै सेवहांगार जादों। बे दुखुनांथाव जाथाय जानायाव गोबां माइरं माइ गासैबो अरजों खामजोबो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गासै 8 मनसो माइआ अरजों खामजोबदों होनना न'खरनि मानसिया फोरमायनायाव मोनथिनो मोन्दों। बे जाथाया चिरां जिल्लानि सिङाव थानाय दाउखाबाहा गामिनि थागिबि मुस्रि हांगामा बसुमतारीनि न'खराव सोमजिदों। बे दुखुनांथाव अर खामजानाय न'खरनो बाथाबारि बिसिडिसिनि मासिगिरि निमल नार्जारिया सुलाद लाफैनानै थानो थाखाय न' लुनो थिं जगायना होयो होनना मोनथिनो मोननाय जादों। खामजानाय न'खरनि मानसिया फोरमायनाय बायदिब्ला न' खाथियाव हाग्रा सावनाया बोरैबा न' फारसे फैनानै खामफैयो होनना फोरमायदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना। गोजोन्थों।